बुरैदों मैयाबो हनै फैनाया 12था माथो मोनायाव मबाइल नायै नायै बुरजा जाबावदों। सोर? मा लोगो? लोगोआलाय सम सम जायोब्रा सम समब्रा बेफोरो। होद मैया गैया। बेनोथ' नोंस्राव दंना गैला? रावबो नायखै माथो मबाइलावसो रायज्लायदोंलां। लेंहर रन्जन। बेनोथ' मा थाबथा थुबथा नुदों नोंनिखौलाय? माथो रावबोआनो फैयाब्रा 12थायाव होगोन होनना बुंखालायनायानो मैयायो। ओइ माबाखौ माहा लाङो? बे मानसिफोरनि भिडिअ माबा चेक खालामनाया देखायनाया? नायबानो जाबाय दा गलाइपआव ग चेनेल इयाव थांनानै चेनेलखौ प्ले खालामबानो नुगोनब्रा। माथो ग चेनेल दोङो? बेलेगनि चेनेलाव नुवा होमबा? थाङो जइन जालायग्रायाब्रा भिडिअ नायना बेयाव भिडिअ नायबानो नुगोन नंगौ नायबानो नुगोन ओंखायनो रावबोआनो फैयाखै हनै। इउटुब बागालाव मा खालामहैदोंब्रा बेलाय बेयावलाय नासो बोहैदों ना मासो खालामहैदोंब्रा बेलाय दोखसि बानना लाबोनायलाय? माथो रावबोआनो फैयालै 3 मिनिट 4 मिनिट जालायलांबाय। गैयालै। जाल्लालै रावबोआनो फैखाया। ओरैनोसो होनाय जाबायदां। एमबिखौसो बरबाद खालामना लानाय जाबायदांलै। गैयालै रावबोआनो फैया सासेबो नुजाया। हाबलाखैलै आंबो रावनोबो लायबावा दिनै आंनियाव फायाना। सेयार खालामनो नामा? है सेयार खालामना लिंहरलायना लाब गैयालै बाल फैग्राया फैखायो। रावबोआनो खौनो हरा रावबोआनो फैयाबा माथो खालामनो? काट खालामसै नामा?
सासे दंफैयो माथो कमेन्ट खालामला। आंखौ सोरबा सोंहरबायना दिनैनिफ्राय होमबानो जाबाय आरोना। नोंसोर बिनि लाइफआव थाङिखायनो रावबो रावनियाव फाइलानोलै आंनाव डाइरेक्ट बुंबानो जाबाय। दिनिफ्राय एल बि बो होला रावनिबो लाइफआव हाबला। एस आइ पुलिस ब्र' आं दं नो एस आइ पुलिस दं दै एस आइ पुलिस। मा ओंख्रि जाबोखोब्रा एस आइ पुलिस खोन्थाहरदो दे ब्र'। खबर सबर बोरै हरनि लाइफआव फैदोंलां। खबर सबर बोरै खोन्थाहरदो दे। मा ओंख्रि जाबोखो एस आइ पुलिस? थांफिनबायसो नामा जोंहालाय ब्रआलाय? एस आइ ब्र'। थांफिनबाय नामा दे कमेन्ट खालामलाय मा ओंख्रि जाबोखो खोन्थाहरलाय देनाय। दालिसोलै ओंख्रिया दालिसो आरोना। मोजांलै दालिबाबो मोजां। खबर सबर बोरै एस आइ ब्र'? दा मोनायाव आंनियाव फैदोब्रा एस आइ माथो फैथारलालै दाना। एस आइ ब्र'। दे अरबायनि लाइभखौ लाइट दान खालामना होदो दे लास्टाव नोंनो। लाइट दान खालामना होदो दे ब्र' एस आइ। ओइ इउटुब अनार बाङाय रायलाय हरदोब्रा। दे खबर सबर सोंहरदो दे अर। बाङाय लेंहरदो मानसिफोरखौ। फैयालै लिंहरबाबो सोरखौथो लिंहरबावनो। मा खबरब्रा एस आइ ब्र'? एस आइ ब्र' मा खबर खोन्थाहरदो दे बोरै दङ दा बर्थमान इउटुबनि हाल साला बोरै दं? भिउ थांदोंना थाङाखै ब्र'? एस आइ फेमिलि ब्लगआलाय मा होनखो खबरा गाज्रिसो अ मानि थाखायलै मानि थाखाय गाज्रि ब्र'? आंखौ सिनायदोंना ब्र'? अरनियाव फैदोंलां अरनियाव आंखौ सिनायदोंना सिनायाखै ब्र'? जामा होनदों एस आइ फेमिलि ब्लगआ आनसाबसक्राइब खालामफिनजोबो माथो मानसिफ्रा होनदों अ नंगौ नामा आंनाबो बिदिनोलै आनजालागासिनो।
माथो बारिनो नागिरला बिदिनो आंनानो जाबाय थायो दाहालागैथ' आंना 1K आनो जाबायमोनदां दा नै थाङै थुङै मायाव दङ 100 बेसेबांबाल'सो दङ लानाय खिनिया थायोबाथ' जाजोब्बायानोमोन एस आइ फेमिलि ब्लगा माने सिनायबाय दे मिथिबाय अ नंगौ नंगौ सिनायदों आरो सिनायदो आरो न' आं सिनायाखै सानदों रे अर अरखोना आंखोसो सानदों दा सानदोंरे नोंखो अरा नै बे सासेयासोलै आंनाव दानिया फैथारला माथो एस आइ रावबोआनो फैया माथो एस आइ ब्र'आ बहानिमोनलाय बावगारबायलां खोन्थाहरलाय खोन्थाहरलाय देलाय चिरां ना बाक्सानिमोनलाय ना क'क्राझारनिसोमोन बबेनिमोनलाय ब्र' मा होनदों जाय एस आइ फेमिलिया दुखु मोनोलै बिदि जाबाय थायोब्ला होनना बुंदों आरो ना ओंलै दुखु मोनो मा होनबावनो बिराद दुखु मोननायखौनो माबानो माबानो हाला माथो खुसियानो जाला माथो माथो सानफ्रोमबो दुखुआनोसै सानफ्रोमबोआनो आनजालाबाय जालाबाय थायो माबा थानांगौब्रा माबा सानै थानांगौब्रा साथामल' सानै जानांगौ साथामल' हानजानांगौ डाइरेक्ट डाइरेक्ट खनसेनो फन्द्र' जन 20 जन हानजालाबायोलै हानजालाबायोलै जारमानदो जारमानदो एस आइ फेमिलिया चिरां ब्र' सिकट्रासो ब्र' चिरांनिसोमोन न बावगारबायमोनलां बावगारबायमोनलां नोंखौ एस आइ दानालाय माथो आंनि एल बि आव फैथारलाब्रा एस आइ आंनि एल बि आव मानसि जायैखायनो नियावसो खालामदोंलां दिनै मैयाबो आं अमायाव दंमोन दाबो नै रावआनो गैया जोंबा बहुद मानसिफोरनाव थाङो माथो जोङो जोंनाल' माथो रावबोआनो फैया मा होनदों जोंहा एस आइ आ फैयोथ' ब्र' आं नों होबानो फैखायो होमबालाय माथो कमेन्ट खालामालै ब्र' फैयोबा आं माथो फैनायखौनो नुवाखै सानथामसो जाबाय ब्र' मेसेज खालामादा नोङो फैनानै ब्लड थांफिनदां ना टाइम मोनाखैमोन ओइदिनखालि सानै दंफैयो माथो दे सोर सोर दङ मेसेज खालामदो दे एसे सावरायनो फैलायबायनो जोंहा अर भाया आंखौ लेंहरबाय एसे सावरायनो फैदों दै मेसेज खालामदो दे मा हिन्दीनि बुंनांगौ नामा जामानदो एस आइ फेमिलि ब्लगआ टाइमबो जाया एखनब्ला टाइमबो जाया आरो ना दे टाइम जाया टाइम गैयिनि थाखाय फैनो हायासै आरो ना जेबो नङा टाइम मोनैनि फैनो हायिया ब्र' एस आइ फेमिलियावनो जाहा लक्समि आब' फैबाय दे लक्समि आब' लागैनो हेलौ बोरै खबर सबर मा ओंख्रि जाना फैखो आब' लक्समि अर भायनि एसे फैदोंलां आब' आंखौ सिनायदोंना दे कमेन्ट खालामदो दे मा ओंख्रि जाबोखो खोन्थाहरदो दे लक्समि आब' अर भाइ एसे रायज्लायदोब्रा मा ओंख्रि
जाना फैखो आब' लक्समि? आब' लक्समिया मा होनखो दालि आलु फाजासोनो। दालि आलु फाजा गोथावानो दे होनलायदो। खबरा बोरै आब' लक्समि? मा होनखो जोंना आब' लक्समिया अबेनि आगै जों उदालगुरिनि आब'। जों उदालगुरिनि आब' लक्समि। नोंलाय बहानि आब'? मेसेज करो गाइस मेसेज। एल बी में आया है मैसेज करो। लक्समि आब' मा होनखो बासुगाव खाग्राबारिनि अ बासुगाव खाग्राबारि आरोना। बासुगाव खाग्राबारियाबो मा डिस्ट्रिक्ट गोलैयोथाय मिथिलाय लाङालै आब' आङो। मा डिस्ट्रिक्ट गोलैयो माबानि नामा चिरां? चिरां ना क'क्राझारलै? प्रदिप दिदी हेल' प्रदिप दिदी अर दारि गोलावनो जोंना प्रदिप दिदिया। अर्दारि हेल' गोलाव दारि गैयि प्रदिप दिदी। प्रदिप दिदी खाना पिना हो गया क्या? प्रदीप दिदी अ प्रदीप दिदी अ चिरांनि होनदों आब'आ चिरांनि आरोना। एन फिसाय अ। गैलालै एना आंखौ सिनायलानो मालाय। दहाय आंखौ सिनायबावलायाखै बिखमगोरनि एल पि आव गारबाय आं ओंखायनो। मा होनखो जोंना प्रदिप दिदिया हो गया दीदी आपका नो बिदिबा। हो गया दीदी आपका ओ मेरा नहीं हुआ दीदी। क्या सब्जी खा के आया है प्रदीप दीदी? लाइट दान करो प्रदीप दीदी ओ प्रदीप दीदी। एस आइ फेमिलिया मा होनखो जाखोआलाय? खनसेनो मा होनदो सत्र'जन आनसाबस्क्राइब जानायखाय दुखुसो जाबायलां बिजि ब्र' अ नंगौ नामा? जायोलै बिदिनो जायोलै बिदिनो जाबाय माथो आंनाथ' मा सथ्र' माबा थांखादों 30 जोन थांखादों सानसेयावनो। खृष्टियान फाग्लाखा। बिराद दुखु मोनोलै बिदि जाबा न' एस आइ ब्र'। प्रदीप दीदी क्या बोल रहा है आंनि मा होनदो सोलाव अर अर्डार एना एना दे दे आंनि सोलाय अरदारिनि एना होनना बुंदों। नोंनो लादो दे नोंनो लादो प्रदिप दिदी एंकोर नोंनो लादो आंनो नांला दे। प्रदीप दीदी लाइक दान करो और भाई का एलबी को लाइट दान करो लाइट दान। प्रदीप दीदी क्या सब्जी खा के आया है और हा हा और। दे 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 नोंनो लादो जोंना प्रदिप दिदी गारबाय आङो। आं गोदान नागिरनोसैलाय। दासो साब्रै गाहाम लाइट दान होबाय दे जोंहा सोर सोर होखोलै।
मा होनदों एस आइ फेमिलि ब्र' औ मानो बिदि जायो बिदि ब्र' होनना बुंदों ओंलै आन मानो आन जालाङोथाय फुल माबा नायादां फल'वार्स थामारदां बिदिनो जायो बायसा मोनदों आं मोनदां जा प्रदिप प्रदिप दिदी क्या बोल रहा है लाइक लाइट दान लाइक दान खामबाय दे प्रदिप दिदिया थेंकिउ लै थेंकिउ प्रदिप थेंकिउ दिदी गोसो गोरबोनिफ्राय आमाय थखलनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय नै जा रिंकि आब' फैदों लाइट होबाय रिंकि आगै नङालै पिंकिसो पिंकि पिंकिसो सरि सरि रिंकिसो जाफ्लांदों आङो आर पाइसासो नुफ्लांदों मेगना बिरबाय दै प्रदिप दिदी क्या बोल रहा है फाथो गोखा अर बानलु बाथोन बिदि अ जोबोद गोजोननाय थाबाय आब' पिंकिनिसिम आंनि एलबेयाव नुजाफैनायनि थाखाय थेंकिउ आब' पिंकि नै जाहा अनसुमा बस फैदों अनसुमा बस खानाय सिननांगौमोनलै बाप्रे खानाय सिनगोन होनबा अनसुमा बस खानाय सिननांगौमोनलै थफ्लानो फाय खानाय खानाय सिनजानोबोला सिनजानोबालाय फाय दालाङाव फै दालाङाव जोंना पिंकि आब'आ मा होनखो ओइ वेलकाम अनसुमा आगै बस आंखौ सापर्ट खालामाखै आरो ना नोङो आंखौबो सापर्ट खालामदोब्रा अनसुमा बस अनसुमा लाइक थुना होदोब्रा जा मा होनदों पिंकि आब'आ वेलकाम आगै वेलकाम नो आब' मा आंखौ फैसोखो सापर्ट खालामनाया आं थांदोंमोन आब'आ आंखौ फैयादां पिंकि आब'आ बे आंखौ लोगो खालामदो दे बिदि बाइखौ जा मा होनदों अनसुमाया फाय फाय दलङआव खामानि हा खानाय सिननोबा फाय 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 दलङावनो दङ जोङो दलङावनो दंखायो जा पिंकि ब्लगा मा होनदों आगै अरआ आंखौ सापर्ट खालामाखैदां आगै आगैया अर मानो खालामाखै नोंलाय खालामखानायसो आब' नोंखौ थुना नायलाय खालामखानायसो थुना नायलाय र' आं दहायबो चेक बै खालाम माबाजों अबेयाव सोनांगौमोन चेनेलाव खाम पिंकि किया आब'निखौ हैद भिडिअखौ खालामखानायसोमोन ना अ खालामखानायसोमोन होमबा साला माबा आनहाइटसो जाना होलायदों होमबा खालामखानाय आं नायनो मोनाखैलै आंनियाव कमेन्ट फैयाखैना माबा लाइभफ्राव फैयाखै बेनिखायनो आं गोदान सानदों रे हाइटसो जाबाय नामा खालामफिनबाय खालामफिनगोन ब्लु जाखाबाय माथो मा जाखो जाबाय दा जाबाय जानै आब' फैदो दे प्रिबि नार्जारि आब' दै हेल' मा ओंख्रि जाखोनो ब्लु होननो नागिरनाया माबा हाइदआव थुना होफ्लां प्रिबि नार्जारि आब' फैदोंलै फैनायनि थाखाय जोंथ' ओंखाम जायाखै दै आब' नोंलाय मा ओंख्रि जाना फैखो खोन्थाहरदो दे जा प्रदिप दिदी क्या बोल रहा है ओ रोडे दीदी थोड़ा सा रुको हाँ कहाँ जाएगा दीदी किसका एलबी में जाएगा दीदी थोड़ा बता दीजिए क्यों जाएगा किस लिए क्या काम है एस आई ब्लॉग क्या बोल रहा है एस आई माबालै ए ब्रमोन ए थांसै दे थफ्लानि चेनेलनि नामानो जाहैबाय बिरिबाय दा अनसुमा बस ना मा होनखो मा थफ्लानि मा नाममोनलाय चेनेला चेनेला बिदिबायलै बिदिबाय दा मा होनखो दा मा पिंकि होनखो आब'आलाय पिंकि आब'लाय आंजों लोगो जादोनो दे लोगो जालायदो बे दे लोगो गैयाबा जालायदो जोंना आब' पिंकिजों लोगो जालाय दा
प्रदीप दीदी क्या बोल रहा है? एक सीएफ ने कॉल किया है कल रे। किसनो हाँ कॉल किया है क्या? ओए बोरो बिदियासो बाजार का एक। बात खालामनो नाय बात करो नहीं तो चोर जाएगा आपका बीबी, आपका जीएम। ठीक है प्रदीप दीदी। जाउन सुमा बरमा स्पेलिं लिंक स्पेलिं मा जागोन ना जाया देलाय लिरलाय। बिदि बि बि आरो दि लिरलाय। बि आरो बि ओस ए ओमफ्राय 08। लासै लासै बुंब्रा। बुंब्रा दे अनसुमा सार्स खालामदै आं खिथानो। जोंना प्रदीप अ दिदी फरायबाय बि दि लिरदो ओमफ्राय बि ओस ए आइ बाय जाबाय ओमफ्राय 08 लक होना हो। देदो कमेन्ट खालामदो फोजोबबायसो नामा? अनसुमा लाइक थुना होदोब्रा मोनसे। देबि नार्जारि आब' थांबाय नामालै ग्रुपाव मेसेज खालामफिनासैनो खालामफैगासिनो। माथो देबि नार्जारि आब' थांबाय नामा? हेलौ मा ओंख्रि जाखो होननानै कमेन्ट ना आगैसो जागोन नामालै? आब' होननायखायसो खारबाय दा आगैसो जागोनदां। प्रदिप गिदिया मालाय एक्स सि एफ नि कल फैदोंनो। बर' बाजार का एक्स गार्लफ्रेन्ड। वर्ड स्टेटास आया है थेंक इउ वर्ड नमस्कार स्टेटास। नोंथांमोननो सोर देलाय बेयो फुंजा वर्ड स्टेटास थेंक इउ फुंजा बियो फुंजा अनसुमाया लिंहरना दोनलायबाय बेनो। नमस्कार नोंथांमोन नमस्कार। मा ओंख्रि जाखो मा मैगं जाखो? वर्ड स्टेटास। मैया हराव फैनो नामायनायमोन एलबिखौ दोनबायना आङो मबाइल चार्ज गैयिनि हरावहा गैया फैनो हायासै। मानसि फैथारालै नोंसोरो एल बि आव माहाय इन्जय खालामनांगौना इन्जय खालामनांगौ। लोगोफोरा खारजोब्बायसो नामा? प्रदिप दिदिथ' साला गैया। थांबाय नामा कौन कौन जोंना है पिंकि आब'आ आं मैसेज थाङाखै आगैमोननो जोंना पिंकि आब'आ। प्रदीप दीदी चला गया क्या? जोंना एस आइ फेमिलिया थांबाय नामा एस आइ फेमिलि पुलिस। जोंना प्रिभिया थांबायसो खोमालै माथो कमेन्टखौनो हरफिनासै। मेसेज करो मेसेज। गैलानो माथो जोंना पिंकि आब'आ मा होनखो माहाय दं आगै मोना जों गामियावनो दङ जों दालां सायावसो आब'। आब' पिंकि आंनियाव गोदान कमेन्ट खालामहरलाय आं सापर्ट खालामफिननानै बे भिडिअखौ खनाखैनो आं भिडिअ' कमेन्ट खालामना हरफिनलै आब'। आं भिडिअ हरनि खोन्थायो गोदान भिडिअ कमेन्ट खालामना हरदे मा गामिनिमोन नोंसोरना होनना बुंदों। जों उदालगुरिनिलै आब' उदालगुरिनि नोंलाय बहानि? आब' खोन्थाहरलाय देलाय चिरांनि जोंहा मा होनदों नों
बखा बवा नों बखा फैबावदोसोलै जाहा नै ओंखाम जाबाय नोंथांमोन जायाखैलै जायाखै नोंथां खोनाथ'वाखै मोनजाथ'वाखै माथो नोंलाय मा ओंख्रि जाना फैखो मा मैगं दे जाना फैखो लाइक थुना होदो फंजाब्र' क'क्राझारनिनो जोंना आब' पिंकिया क'क्राझारनि जों उदालगुरिनिलै आब' सोमखोर अफिसियेल फैबाय दै जोंनिया दानो थेंकिउ सोमखोर अफिसियेल आंनि फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय लाइक होनायनि थाखायबो खबरफ्रा बोरै सोमखोर ब्र' मा ओंख्रि जाबोखो सोमखोर ब्र' आंखौ सिनायदों सोमखोर अ सोमखोर ब्र आंखौ सिनायदोंना सिनायाखैलै थेंकिउ दै अर बाहायनि लाइफआव फैनायनि थाखाय जोबोर जोबोर थेंकिउ दै दा मा होनदों सोमखोर अफिसियेल ब्र'आ मा ओंख्रि जायामोन आदैमोन अह आंथ' ओंखाम जायाखैलै जों दा सानैबो ओंखाम जाथ'वाखैलै सिनायदों दे जोंना सोमखोर आदा सोमखोर ब्र'आ मानोथो सिनायदों दे बुंलाय आब' पिंकि सोमखोरजों लोगो गैयाबा लोगो खालामलायना लालाय ओइ थांबाय नामा नों बुखाया सापर्ट खालामना हरलायलाय देलाय नों बखायाथ' सेन्देल गैखाया दा सापर्ट खालामना हरब्रा बिसोरखो मा ओंख्रि जाना फैखोलै जाहा सोमखोर ब्र' खोन्थाहरदो दे अ सोमखोर ब्र थांबाय नामा खबर सबर बोरै मा ओंख्रि जाना फैखो दे खोन्थाहरदो दे सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालामदो दे जों बारा गोबाव थारला मानो होनबा जों खामानि दङ घन्टा थाबावगोन आरोना जोङो जोंहा पिंकि आब'मानखो आं सोमखोरजों लोगो दंफायो सोमखोरासो गैया सोमखोरासो गैया होमबा औ सोमखोर देलाय नों आब' पिंकिनाव नोंना दङनो नों चेक खालामनानै हरफिनबानो जाबाय बेग आब' पिंकिनो दा सोमखोर ब्र'आ थांफिनबायसो नामाथाय अ नै जोंना सोमखोरा बुंदों दं आब' पिंकि दहाय लोगो खालामदों अ दहाय लोगो खालामबायना आब' पिंकि जोंना आब' पिंकिया मा होनखो सोमखोर एनो सोमखोरा मा होनखो मा ओंख्रि जाखो सोमखोर ब्र' जोंनिया नै दिपालि आब' फैदों हाय नै दिपालि आब' हेलौ दिपालि आब'आ मा होनखो मा खालामदों दं नै आब' जिरायनानै दसे एल बि होलाबायदों मा ओंख्रि जाखो नो दिपालि आब'आ ओंखाम जाथ'वाखै आब' मा खबर मा खबर मोजां दे खबरा मोजाङानो आब' लाइक दान आगै थेंकिउ लाइक होनायनि थाखाय आब' गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय नोंनिसिम गावहा आंनि लाइफआव फैथारानो आब' दिपालिया थांगोन दे थांगोन आब' नों माने ओरैबायदि जायो आरोना जों माने समाव खामानि मावनाय टाइमावहा नों एल बि होबोला जों बे समाव टाइम मोना जाहैयो नालाय बेवहाय जों हाग'आ जाहैयो जों माने टाइम मोननाय समाव एल बि होबोला जों थांगोन आरोना
मा होनखो जोंना आब' दिपालिया सोर नोंसोर आं सिनायाखै आंजों गैया दां ने आब' दिपालिया आं जाबाय अर जियेलमोन नालाय आंना आं सोलायबाय नामखौ ओमफ्राय नैबे जाबाय बिदि भाइ सासेया बहा थायो थानायालाय जों गामियावनो थायो आब' न'नि दाथ' दैज्लां बोथोर नालाय खामानि मावनांगौ जाहैयो जों सम सम बिनि थाखायनो आब'आ आंजों गैयादां ने बिदिदों गैयादां ने जोंना सोमखोर अफिसियेला मा होनखो मा जाखो 1111 जोंनि फंबायनासो जालाङासै माथो जोंना मा होनखो दिपालि आब'आ औ नंगौ नामा गुड आफ्टारनुन आगै सानैबो गुड आफ्टारनुन आब' दिपालि सेम टु इउ दे लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम दे कमेन्टथ' जायाखै नामा आब' दिपालियालाय मा ओंख्रि जाना फैखोब्रा ना ओंख्रि जायाखै सोर सोर दङ मेसेज खालामना होदो दे एसे खामना होदे सोमखोर ब्र'आ थांफिनबाय सोमखोर नामा ब्र'आ थांफिनबाय नामा सोमखोर ब्र' आब' दिपालिया दा मोनाफ्राव एल बि होगोन नामा दंनो जोंना आब' दिपालिया थाङाखै नै आब' दिपालिया जोंना थांबाय नामा पिंकि आब'आ जोंना मा होनखो गावसोरा फैया थांगोन दे आब' थांगोन आब'जों लोगो गैयादां ने बहा दङ दिपालिया नायनि र'नो दिपालि आब'जों सुरेन्द्र कुमार हायनो हेलौ हेलौ ब्र' सुरेन्द्र क्या बोल रहे गरीब उसके रहो दोस्त जो तुम्हारे बुरे वक्त में बोले मैं तुम्हारे साथ हूँ हाँ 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 ठीक है जों उदालगुरिनिलै आब' नोंलाय बहानि लाइक डन सुरेंद्र थैंक यू सुरेंद्र लाइक डन देने के लिए और किसी के साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाओ तो सुरेंद्र क्या बोल रहे हैं फुल सपोर्ट थैंक यू फुल सपोर्ट के लिए दिपालि बर' मा होनखो जोंना बाक्सा आं बाक्सानिनो अ नंगौ नामा औ औ उदालगुरिनि दै आब' जोङो सुरेंद्र को पिंकी क्या बोल रहे हैं सुरेंद्र कुमार मेरे ओ पिंकी सुरेंद्र ब्रो आपको पिंकी ने बुलाया है फ्रेंड कर लो फुल वॉश के साथ और किसी को ब्लू चाहिए तो बोलो दे दूंगा सुरेंद्र क्या बोला है वेलकम न्यू फ्रेंड्स आर से ज्वाइन मी सुरेंद्र बोला रहा है जो भी नया है फ्रेंड हो जाओ दीपाली राज हाय फ्रेंड हेलो फ्रेंड वेलकम आप लोगों का मेरे एलबी में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद सुरेंद्र बोला है कमेंट कर देना जी पिंकी सुरेंद्र को
सपोर्ट करके कमेंट्स और के आना सुरेंद्र रिटर्न दे देगा। दिपाली राज কৈছে কি খবৰ ফ্ৰেন্স ভাল দেই মোৰ ভাল। আপোনাৰ কেনেকুৱা খবৰ চবৰ কৈ দিয়া দে। Invite to you my room 6 p.m. all friends. Okay, okay, Surrender. 6 p.m. को एलबी देगा ना। चल जाएगा हम लोग जाएगा। दीपाली रात অ ভালে আছে দেই দুজনৰো খবৰ ভালে আছে। ভালে আছে বাইদেউ। তোৰনো কি খবৰ তোৰনো সুৰেন্দ্ৰ কি কৈছে য়েছ খবৰ দিদি অকে অ বাইদেউ তোৰনো কি খবৰ কৈ দিয়া দে। पिंकी कैसे की ভাত খালি না কি? पिंकी ने बोला है सुरेंद्र सावधान बैक नाउ। सुरेंद्र पिंकी ने आपको सपोर्ट कर दिया है आप उसे फुल वॉश के साथ रिटर्न कर देना। और सुरेंद्र बोला कि जरूर दीपाली राज किमान फाल बोले खबर বহুত ভাল দেই। দীপালী ৰাজ কাৰোবাৰ লগত যদি ফ্ৰেণ্ড নাই ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা। মোৰ লগত নাই যদি মোক কিয় ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা দে। দীপালী ৰাজ দীপালি বাইদেউ ৰাজ বাইদেউ বাই দিদি বাই চাৰ্জ চাচ কৰি খিনি ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা দে মইও ৰিটাৰ্ণ দিম দেই। তাৰ চেনেলৰ নামটো হৈছে বিধি বাই 08। ফ্ৰেণ্ড নাই যদি ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা মইও ৰিটাৰ্ণ কৰি দিম দেই। হ'ব হ'ব না ফ্ৰেণ্ড হবি না মোৰ লগত। सुरेंद्र बोला कि মোক फुल মানে वॉश रिटर्न दूंगा। দে ফ্ৰেণ্ড নালাগে যদি দে হ'ব দে বাইদেউ হ'ব দে। जाहाथे फारसेनिफ्राय फरायलांलाय नोङो मा बाख्ल' बुख्ल' फरायलाङो आं फरायबासो फरायलांगोन नों फरायलांबाय थालाय। दे फरायगोन फरायगोन नों फरायगोन आंनिया चार्ज गैखाला सुइस अफ जासिगोन मानि चार्ज गैया टासखौनो দীপালি কি কৈছে মই ফ্ৰেণ্ড নকৰোঁ দেই ক'লো অ'কে দীপালি सुरेंद्र सर्च मी यूट्यूब ओके দীপালি কৈছে কি হ'ল নাই একো হোৱা নাই কমেণ্ট চাই আছো মই বাইদেউ হয় বাইদেউ কমেণ্ট চাই আছো দে দীপালি ৰাজা লাজিবা কি অ কোনে হয় এইটো এক্সট্ৰা আইডি লগত আহিছে দেই সেইটো কাৰণে কৈছে তাক চাপৰ্ট নালাগে হয় নাকি বাইদেউ ময়ো চাপৰ্ট চেম টু ইউ ময়ো চাপৰ্ট নলয় দেই বাইদেউ सुरेंद्र कुमार क्या बोल रहा है बढ़िया हाँ बढ़िया रहना चाहिए क्या बोल रहा है सुरेंद्र सुरेंद्र कुमार ब्रो क्या बोल रहा है लाइव टुगेदर हाँ हाँ लाइव टुगेदर ये लाइव टुगेदर है आप भी मेरे से फ्रेंड नहीं तो फ्रेंड करके लेना ठीक है सुरेंद्र ब्रो मैं भी रिटर्न कर देगा ठीक है मेरा দীপালি রাত কি কইছে ওই ভাত খালি নে পিছে ও খোৱা নাই খোৱা নাই দেই বাইদেউ আপুনি খাইছে নেকি খালি কৈ দিয়াচোন सुरेंद्र कुमार क्या बोल रहा है मैं भी करूंगा
आन्ना फ्रेन्ड क्या बोला जा सैलाबनाय सालथे फैदों दै सैलाबनाय सालथे हायनो सैलाबनाय सालथे हाय बोरै सैलाबनाय सालथे खबर सबर दासो सफैनो हादों सफैनो हानायनि थाखाय आंनि मा होनदों बिब'नि सैख्लाब र' दे खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाबोखो दिपालि राजआ बर'सो जानो गैया फैसा दिपालि बर' कट गल अ दिपालि बर' नाजानु दे कट बा गल सुरेंद्र कुमार की कैसा सुरेंद्र कुमार क्या बोल रहा है हाँ फ्रेंड करो मैं भी रिटर्न कर देगा ठीक है सुरेंद्र कुमार क्या बोल रहा है ज्वाइन मी ज्वाइन करो जो फ्रेंड नहीं है सुरेंद्र कुमार से फ्रेंड करके लेना ठीक है जरूर रिटर्न मिल जाएगा ठीक है दीपाली राज की कैसा क्या सुरेंद्र क्या बोला है कि लाइव टुगेदर दीपाली कैसे हो भाई कूल दीपाली राज सच तो बोलो सच बोल रहा हूँ यार सुरेंद्र कुमार लिंक दो फरायलाय आं माबा थांनि आइदै जिरायनोबो हालाय लांला माथो बोराय बैसो जाबाय होनलायदो वै र' माहाय जबावनोसै दसे दा जाथ'वाखैना अ दे जागोन नायबाय मोजां सोर मा होनखो दिपालि बर' कट गल अ बेखौ फरायखोमानो मोनदांलै न मबेमोन सुरेंद्र कुमार क्या बोल रहा है लाइव टुगेदर ये दीपाली राज की कैसे हो भाई गोल যোৱা নাই দেই মই যোৱা নাই आशी दीपाली राज की কৈছে कुछ तो बोलो बोल रहा हूँ खाना पीना हो गया क्या आपका दीपाली राज सुरेंद्र कुमार क्या बोल रहा है लिंक दो लिंक हाँ मैं फ्रेंड कर लेगा ठीक है लिंक तो यहाँ पे भेजना थोड़ा दिक्कत हो सकेगा अभी तो लाइव दे रहा है ना क्या बोल रहा है सुखुटिया आया है थैंक यू हाय ब्रो नो हाय जानितमनि ब्रह्म फैदों आब' बोरै खबरा हाय बा हाय आब' सुरेन एल बी टुगेदर का मेरा लिंक का अभी तो दिक्कत होगा ये अभी एल बी दे रहा है ना टाइपिंग कर नहीं सकेगा दीपाली राज क्या बोल रहा है बाहाय बोरायखोरा भाइनो दारि ओंखारबाय नै गोला बोरायनाय नुबाय मा होनगोन दुखुथिया जिउआ मा होनदों जा सापर्ट करो सब लग फ्रेंड सपोर्ट करके लो दुखुथिया जीव को ठीक है जो नया है दीपाली राज क्या बोल रहा है एल बि मालिकआ बहा थांखो एल बि मालिकआ दङ खाथियावनो नै र' होनि आङो दसेनि उनाव आं फरायग्रोनि दै दसे फरायनो नांगौनो ससे र' दुखुथियाया मा होनखो हेव ब्र' ब्लु खामना होनो हेल' ब्र' ब्लु खामना होनना बुंदो र' बोरैबा ब्लुआनो होजालाय लाङो नामायालै
नेटआ बोरैबा प्रब्लेम जायो नेट प्रब्लेम जाबानो माबा जायो। माथो माहा मा खारलाङोब्रा हैद मेसेज फैबाय थाबा खारख्लांजोबो। केबल राय दिपालि राज जाबायलै नामा भाय जाबायलै नामा भाय जायाखैलै आङो खुवानाय दे खुवानाय दिपालि राज सुरेंद्र जी क्या बोल रहा है लिंक दो हाँ हाँ मैं आपको सर्च करके फ्रेंड करेगा ठीक है आप रिटर्न कर देना ठीक है सुरेंद्र भाई अके बोल रहा है जा जोंसार अफिसियेल सैख्लाबनाय सालथेया जि एल होनना बुंहरखो नामा जि होनना बुंहरदो आरो न' जा निथुमनि आब' माथो एन सना फेसाय अइस गावहासो दा जोंहा निथुमनि आब'आ जा सालथेया मा होननायखौ सैलाबनाया हाय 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 फै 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 खाम पिंकि दीदी क्या बोल रहा है जिउ जइन जादो जइन जादो दे जइन जादो हाय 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 फाय अके सुरेन्द्र बोल रहा है जोंसोर अफिसियेला मादो हाय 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 जा दिपालि राजाबो हाय नि आब' मोनदो जोंसार अफिसियेल सना थिख्लि हाबा लादो होनना बुंदो आरो ना बिदिबा ना ओंखाम जायाखै दे जोंहा जाहासो रोंदो दिपालि राज खवानाय दे खवानाय आफाद खवानाय दुखुथिया जिउआ मा होनखो वान मि वान मिसो होनफ्लांदोलै मेगनाबो बिरलायलांदो माथो मबाइल मालिकआनो ब्रेकनेसखौनो बारा होआलै आन्दायहोयो आंखो पिंकि ब्लगा मा होनदों जोंहा आब'आ जोंसार आगै आंजों लोगो जाफैदो आं बेक खालामगोननो बेक खालामगोन दिपालि राज क्या बोल रहा है जिएल ब्र' बहा थांखो जिएल ब्र'आ इयावनो दङ दै जोंसारा फाय दुखुथिया जिउ मा होनखो जा अन गाइस अन दिपालिया राज क्या बोल रहा है हिनजाव नांगौ आंनो र' आं माबासो दिपालि राजआ बे बिखुं गोलैबाय डाइरेक्ट सालथेया मा होनखो आं न'आवसो फैदों दे नाङा दै नो नेट नाङा होमबा सालथे सैलाबनाय मानि दिपालि निथुमुनि ब्रह्मआबो मा होनखो दुखुथिया जिउ सापर्ट खालामदो दे होनना बुंदो दे सापर्ट खालामलायदो बे दिपालि राजआ बे बिखुंगुर ब्रदा बियो दिपालि आं गावखौ आन्दायहोनायखाय गावहाबो आंखौ आन्दायहोनो मा गोजा बिमा निथु बिमा एन जा मा होनदो निथु माबाया आब'आ मा होनखो एन सना फिसाय मा ओंख्रि जाखोनो सोर ओइ जियेला जानोलै दुखुथिया जिउआ मा होनखो दिपालि इउर हेल्प मि हेल्प करो दिपालि राज दुखुथिया जिउ को हेल्प कर दो आब' मा होनखो बिमा फिसाय जा मा होनखो सालथे सैलाबनाया आंना नेटआ नाङा दै आं न'आवसो फैदों होनना बुंदों न'आव फैबा नेट नाङा होमबा मबे गराय फबनाय हाखर बेलाय नोंसोरनियालाय होमबा जोंनियालाय माथो उन्दुलायबाबो नाङो नेटफोरा र' सालथे सैलाबनाय हेन्डसाम शारुख खान नेपालि राज क्या बोल रहा है निथु बिमा निथु बिमा निथु आब' जा सैलाबनाय सालथेया मा होनदो आं दाहाय थांबासो मिथिसिगोननो थांगासिनोसो होमबा न'आव जा मा होनदो निथु आब'आलाय दुखुथिया जिउ बिमा सापर्ट खालामदो दे नों सापर्ट खालामलायदो आंनि एल बि आव फैयालै नोङो आं गाबनो ओंखारबाय निथु आब' आंनि एल बि आव मानो फैयालै आं बिराद हरावबो थांबावसो
जायोखाय जों बिनियाव थांबाथाय गिदिर गाबनो गालांबानो ओंखारबाय आं नों फैयिनि थाखाय निथु आब'। जामानखो निथु आब'आ केबल दिपालि राज सापर्ट खालामदो दे नों सापर्ट खालामलायदो दे लोगो जालायदो थाब थाब जौगादो आंहा थालांदो जामानखो बिखुंगुर ब्रआलाय बिदिबाय मा खबरनो मोजां दे ब्र दुखुथिया जिउआ मानखो दै आंखौबो होनना बुंदो आरो बेक खालामना होथारदो निथ' आब' नङाबाथाय मोनगोनसो आंदों थांनानै बुहैगोन आं नोंस्रानि न'आव बेग खालामाबाथाय निथुमनि आब' मानखो बिखुंगुर बिमानो बिखुंगुर ब्रआ मानखो जा नोंहालाय मा ओंख्रि जाबोखो माबा दिपालि राज जाव मा होनखो बिगुर ब्रआलाय मा होनखो अरबाय मा खबर नों अरबाय फरायलाय एसे जाहा इउटुब मालिकआ चेनेल बबेनिफ्राय मालिकआ बबेनिफ्राय मा खबर मोजांलै सोंहरदों बिखुंगुर ब्र मोजां मोजां नोंनालाय बोरै ओंखाम जाखांबायना बि ब्र'? निथुमनि मा होनखो जोंना अरबाय एन सना फिसाय आयौ आं नङालै नै जोंखावलायगोन हनै जोंना बिखुंगुर ब्र'आ बिखुंगुरनिसो जोंना बिब्र'आ मा होनखो निथु बिमानो दुखुथिया जिउ मा होनखो बिखुंगुर ब्र वेलकाम माइ इउटुब चेनेल फुल सापट दे सोर सोर लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय लोगोफोर आरो लाइकखौबो थुग्रोजोबनानै हो जाखांबाय अरभायनो मा ओंख्रि जाखो लामा लामा होलांबाय थादो दसे मा खामलाय ओंख्रि नायसै जाखो बिब्र' निथुआ मा होनखो बाब मा बारलांखोलै नै जोंना गामिया नायलांबाय था गामिखौ गामिया हलि लाजाखाया जोंना होनलायदों जोंना मा होनखो बिखुंगुरा दालि बिखुं दिपालि राज लाइक दान थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय ए फेमिलिया मा होनखो जोंना मारै जाखो नै बिदिनो दङ ए फेमिलि सोरबा सोरबा लोगो गैयाबा लोगो खालामलायना लाबानो जाबाय देलाय निथुमनिया मा होनखो दिपालि बिमा सापर्ट खालामदो देनो दे सापर्ट खालामलाय लोगोफोर सोर सोर सापर्ट गैलाया दुखुथिया जिउआ मा होनखो जोंनिया पिंकि ब्लग सापर्ट खालामदो होनो पिंकि आब' नै दुखुथिया जिउआ नोंखौ लिंहरदों सापर्ट खालामदो दे जोंना बिखुंगुरा मा होनखो पिंकि आब' सना मा ओंख्रि जायामोननो मा ओंख्रि जानायमोननो नै सोंहरदों जोंना बिखुंगुरफ्रा लाइक दान थेंक इउ बिखुंगुरफ्रा लाइक दान होनायनि थाखाय आरो आंनि एल बि आव फैनायनि थाखायबो ए फेमिलि ब्रादारा मा होनखो जोंना लाइक दान ब्र थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय ए फेमिलि ब्र आंनि एल बि आव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरो साबायखर बावनाय थाबाय दे हरदो होमबा जोंना निथु ब्रह्मया मा होनखो लाइक दान थेंक इउ निथुबा थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय जों माला सोलायखो जोंना मा होनखो बिखुंगुरा दिपालि राज
सोरलै ब्र' नों नङा होमबा बिखुंगुर ब्र' दिपालि राजआ जोंना मा होनखो पिंकि भ्लगआ बिखुंगुर अनला मेवाइसो आगै सना मैथा बांगाल सवाबिन मैथा बांगाल सयाबिननो अनला मेवाइ अनला गोथावआनो माथो आब' पिंकि जोंना दुखुथिया जिउआ मा होनखो हेलौ ब्र' बाहाय बहानि नोंलाय आं उदालगुरिनि दुखुथिया जिउ ब्र' आरो नों बबेनिमोनलाय दुखुथिया ब्र' जोंना मा होनखो फेमिलिया जोंसार ब्र' मा खि जाखोनो जोंसार नै जोंना फेमिलिया सोंहरदों नोंखौ मा ओंख्रि जाखोनो दे लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम दे थांबाय नामा जोंसार गुमैया खालामबाय बेक खालामबाय नै दुखुथिया जिउ नोंखौ खालामबायनो जोंनाबो पिंकिया नोंबो बेक खालामबानो जाबाय जोंना मा होनखो दुखुथिया जिउआव अ आं अरुणाचलनि अ नंगौ नामा दुखुथिया जिउ ब्र' ए फेमिलिया मा होनखो बिखुंगुर मा ओंख्रि जाखोनो नै बिखुंगुर नोंखौ सोंहरलायबाय नै जोंना ए फेमिलि ब्रादारा मा ओंख्रि जाखोनो जोंना मा होनखो पिंकि आब'आ मा गामिमोन मिरामिससो मा आगैमोन औ मा आगैमोन मिरामिससोनो आब' पिंकिया होनदों आरोना जोंना सोर फैलायखो आरोलाय जमुना राज फैलायबाय नै हाय अरनो बे जमुना राजाबो बे माबायानो जागोन नामाब्रा बिखुंगुर ब्र'आनो जागोन नामाब्रा बिखुंगुर बायदिखौ मोनबायलां बे जमुना राजखौबो जोंना बिखुंगुरा मा होनखो पिंकि आब' सना मा एसे गोथावलैनो गोथाव गोथावखौनो जानांगौलै बिखुंगुर ब्र'आ मा होनखो नङा ब्र' आं औ बिदिबा सोरथो बेलाय बे सापर्ट बायदिजोंसो फैदों आरोना जोंना निथुमनि ब्रह्मआ मा होनखो निथुमनि बाया दिपालि राज सोर जाखोबा दिपालि राजआथ' बेबोथ' सोर जाखो बेखौथ' आं बिखुंगुर ब्र'खौनो बायदि मोनदों जोंना बिखुंगुर ब्र'आ मा होनखो ए फेमिलि जायाखै आं खि जायाखै जोंना दुखुथिया जिउआ मा होनखो उदालगुरि थांगासिनो र' सप्तासेनि उनाव लोगो आं लोगो मोनगोन नामा नोंखौ लोगो मोनगोन दुखुथिया ब्र' फैबानो जाबाय नों फैबानो लोगो मोनगोन नों फैबोला कन्टेक्ट हरबानो जाबाय अब्लानो लोगो मोनगोन नोङो जोंना मा होनखो ए फेमिलि ब्र'आ बिदि भाइखौ खोन्थालाय बिदि भाइया बेना मबाइला चार्ज जोब्बायनो माने लाइन गैया नालाय लाइन फैयाखै टुगेदार होदोंमोन जोङो बेना मबाइला चार्ज जोब्बाय दा बे न'आव थाबबाय आं दा न'आव फैगासिनो दङ जोंना बि ब्र'आ मा होनखो दिपालिया आं ब्र' औ बिखुंगुर ब्र'आनो दा दिपालिया जोंना पिंकि आब'आ मा होनखो दुखुथिया जिउ साबधान बेगानो माइ सेनेल बेग नाव माइ सेनेल औ नै साबधान खालामबायनो दुखुथिया नोंखौ नै बेग बिहरदों जोंना आब' पिंकिया लाइक दान थेंक इउ जमुना राज लाइक दान होनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर थाबाय जोंना ए फेमिलिया मा होनखो आं ए फेमिलि ब्र'आ आंबो मोजां आंबो मोनजायाखै बि ब्र' औ मोनजायाखैनो जोंना नै माबायाबो जोंना बिखुंगुर ब्र'आ मा होनखो बिदि भाइया उन्दुबाय नामा ब्र' बिदि भाइया गैला बे थांबाय मबाइला बेना चार्ज गैलानो मा होनखो जोंना दुखुथिया जिउआ
जोंना पिंकि आब' मोनखौ अर आगै नोंसिनि न'आ न' नामा बे नुनाया औ पिंकि आब' बे जोंनि न'आनो बड'लेण्ड फाइट हायनो हेलौ जोंनि न'आनो बियो आब' पिंकि दा नुनाया गैयालै गोरिब जिउ दुखुथियाथार हेल' बड'लेण्ड जोंना बड'लेण्ड फाइटआ सिसना ब्रादारमोनथाय उदालगुरि मा गामिनो उदालगुरि एख्राबारि होनना बुङो जोंनिखौ बड'लेण्ड एख्राबारि होनना बुङो दुखुथिया जिउ मा होनखो दे ब्र' कन्टेक्ट नाम्बार सेयार खालामदो नोंनि आं दायो नोंनि कमेन्टआव हरना दोनगोन दा बिदि एल बि आव हरनो हाया नालाय मिथिबाय दुखुथिया ब्र' ए फेमिलि नों जाबाय नामा खि ए फेमिलि नोंखौ सोंहरदों नै बिब्र'आ नों जाबाय नामा खिनो बड'लेण्ड मा होनखो गामि खाथिसो जायो अ नोंनाबा मा गामिमोन बड'लेण्ड बिखुंगुर ब्र'आ मा होनखो निथु बिमानो निथु बिमा ओइ बिमा निथु अबाव थांगोन नोंलाय निथु बिमा ए फेमिलि ब्रादारा मा होनखो मोनजायाखै दाबो ब्र बि मोनजायाखैनो नै जोंना ए फेमिलि ब्र'आबो बिखुंगुर ब्र' दुखुथिया जिउआव मा होनगोन जोंना अके ब्र' औ ब्र' मानो होनबा बिदि एल बि आव कन्टेक्ट नाम्बार हरनो हाया नालाय जानला मोनला आं नोंनि माबायाव हरगोन आं निथु बिखुंगारा मा होनगोन निथु बासो दे बे जागौ खोमालै बे निथु बायानो जागोनदां हायोबा दुखुथिया जिउ ब्र' नोङो माबायाव फेसबुकाव आंनि फेसबुकखौ सार्च खालामनानै मोनसे माबा मेसेज हरना दोनहर दैमु बसुमतारि लिरनाय दोङो बेयावहाय सार्च खालामनानै मेसेज मोनसे हरना दोनहर बेयावनो जागोन आरो नङाबा मोनसे दोङो दैमु बसुमतारी हराबा बे साननाय मानि दावदै मोनसे दोङो आंनि फेसबुक माबाया बेयाव कमेन्ट मोनसे मेसेज हरना दोनहरबानो जाबाय आरो ना दुखुथिया जिउ ब्र' जोंना ए फेमिलिया मा होनखो दुखुथिया लोगो जादों नै ए फेमिलिया दुखुथिया ब्र' नोंखौ नै ए फेमिलिया लेंहरदों जोंना लोगो जानोनो लोगो जालायबानो जाबाय जोंना बड'लेण्डआ मा होनखो बिखुंगुर बिमा बे माबायानो बियो बे निथुआनो निथुआनो दा बियो बड'लेण्डआ दे आंनि चेनेलाव बयबो इदिट जानो नै दुखुथिया जिउआ बयखौबो लेंहरदों दुखुथियानियाव थांनांगौनो सोर सोर लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय बिखुंगुर ब्र'आ मा होनखो बड'लेण्डखौ सिनायाखै नामा ब्र' सिनायबाय ब्र' बे बड'लेण्डआ माबायानो दा निथु बिमायानो दा बियो जोंना पिंकिया मा होनखो पिंकि आब' आं थांथ'नोसै आगैमोन दे आब' पिंकि ब्लु लाखिनोसै आं बिदिब्ला दे बड'लेण्ड मा होनखो नोंनि नाम्बार हरदो दे दुखुथिया जिउनो दुखुथिया नोंनि नाम्बार बिहरदों हनै बड'लेण्डआ बे बड'लेण्डआ बे निथुआनो बियो निथु बिमा जोंना बिखुंगुर ब्र'आ मा होनखो ए फेमिलि नों खि जामारो नामा नो ए फेमिलि ब्र' नै नोंखौ जोंना बिखुंगुरा मा सोंहरखो दुखुथिया जिउ मा होनखो अके ए फेमिलि बेक खालामदो नोंबोनो बिमानो जोंना निथु ब्र'आ ए फेमिलिया मा होनखो अके दुखुथियानो दे जोंना ए फेमिलि ब्रादार जोंना दुखुथिया नोंनो हरबायनो नोंबो कमेन्ट नायनानै हरफिनबानो जाबाय बेग आरो ब्लु नांगौबा बुंबानो जाबाय बिरखुंगुर ब्र'आ मा होनखो दुखु जाबायलै आं दुखु जाबायलै आं डिउटियाव थारना बिखुंगुर ब्र'आ मा होनखो ब्र' बियो निथु बा औ सिनायबाय बर' सिनायबाय जोंना मा होनखो
निथुआ एन सना फिसायनो सोरखौबा होनखो नोंबा निथुब्र' दुखुथिया जिउआ मा होनखो बड'लेण्ड फाइट नोंबो बेक खालामदो दे नै निथु बड'लेण्ड नै नोंखौ माबा खालामबायनो सापर्ट खालामबायनो नोंबो बेक खालामनांगौनो दुखुथियाखौ खालामहरदो निथु बिमा ओ निथु बिमा जोंना ए फेमिलि ब्रादार मा होनखो आं गारि सालायसै दे दुखुथिया आं दाहाय बेक खालामनोसै औ नै जोंना ए फेमिलि ब्रादारा माने गारि सालायो नालाय दा बेयो गारि सालायसिगोन खोमा दा हनै बेहा एसे बेस्थ' खोमा दा बेक हरफिनगोननो हरफिनखायो जोंना ए फेमिलि ब्रादारा दा हरगोन बियो दा सम मोनबानो हरगोन बेयो फेमिलि ब्रादार हरखायो बयनोबो बिब्र'आ मा होनखो पिंकि आब' सना र' दसेनो पिंकि आब' थांबाय नामा नै नोंखौ जोंना बिब्र'आ दसे थाथ'नो थोनबावदों दे लोगोफोर सोर सोर लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय आं बारा गोबाव थाला 13 मिनिटल' थाबावनोसै आङो आरो 13 मिनिट थाबावनोसै आरोना जोंना बड'लेण्डआ मा होनखो बिमा रिटार्न हरनिनो सोरखौबा बिमा होनाबा सोरनोबा रिटार्न हरनो नागिरखो नोङो निथुब्र' जोंना दुखुथिया जिउआ मा बुंखो जों बयबो बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौलै औ नंगौथ' आरो बर'जों बर' फुल वास खालामना सापर्ट खालामलायनांगौ गावजों गावलाय आरो दे बयबो फुल वास खालामना सापर्ट खालामलायबानो जाबाय गावजों गाव जमुना राज अर मा ओंख्रि जाखोनो जायाखैलै आङो ओंखाम जाथ'वाखै जमुना नोंहालाय मा ओंख्रि जाखो सोर जाखो दे खोन्थाहरदो मा सापर्ट आइदिजों फैबाय थाखो नितुमनि ब्रह्मआ मा होनखो दुखुथिया जिउ बिमा कमेन्ट फैयाखै दुखुथिया नै नितुमनिनाव कमेन्ट थाङाखैनो दे कमेन्ट खालामहरलाय नितुमनिनाव बेनो आरोना बे नितुमनियासो बेनि मेन आइदिया जोंहा दुखुथिया मा होनगोन मा होनदों नाथाय हेन गोजासो मानोना एसे जोङाबानो मेगनसो सायो मानो बिदि दे लोगोफोर नै मानो बिदि नोंसोरो जोंना मा होनखो बिब्र'आ दुखुथिया जाबायना नों आंजों दुखुथियानो जोंना नोंखौ सोंहरदों लोगो जाबाय नामा होनो बिखुंगुर ब्र'जों बिखुंगुर ब्र'आबो हरफिनखायो पाक्का रिटार्न होखायो आरो बे सानफ्रामबो एलबि होबाय थाखायो आरो बेजों लोगो खालामना ला नितुमनिजोंबो लोगो खालामना ला बिखुंगुरमोनजोंबो लोगो खालामना ला बिसोर एलबि होबाय थायो बिसोरनाव गोदान गोदान लोगोफोर लोगो मोनगोन बिसोरनि एलबियाव हाबहैबानो जाबाय गोदान गोदान लोगोफोर बहुद फैयो बिसोरनावबो जुमुना मा होनखो अर मा खबर
खबराथ' बिदिनो दङ गेजेरावनो मोजाङानो नोंनालाय बोरै जोंना बिब्र'आ मा होनखो नेट प्रब्लेम जाबायलै ब्र' आंना अके अके दे बिब्र' जेबो नङा दे नेट प्रब्लेम जाबायबा निथु मोनायाव मा होनखो अर एन सना फिसाय हैद आं नङा माबासो जोंना बिब्र'आसो मालाय दाख्लै लेंहरलायदों एना आंखौ सिनायबावासैलै दहाय बिखुंग्रि माबायावहा सोर नोंलाय एसे जाहरबावबाय आंखौ बिखुंग्रि एल पि आव बिखुंगुर ब्रनि एल पि आवहा मा होनखो जुमुना मज्जा अर फाग्ला सोरब्रा बेलाय बे जुमुनाया सापर्ट आइदिजोंसो फैदों फैनायाबो आं 1:30 जाबाथाय दोननोसै दै लोगोफोर एल बि खौ 8 मिनिट दंबाय दे आरो सोर सोर लोगो गैया लोगो खालामलायबानो जाबाय दे थाब थाबनो लोगोफोर सोरबाफोर लाइक होआखैबा लाइक होना होदो अननानै प्लिज सापर्ट होदो अर फाग्ला दानो दोनो नामारा बे एस टि ब्र'सो नङाथ' जुमुना राजानो एस टि ब्र'सो नङाथ' मानो होनोबा एसे दा 1:30निफ्राय एसे ओंखाम जानानै 2:30 माने खामानि दं आरोना बिनिखायनो आं 1:30 दोनना ओंखाम जाना दसे रेस्ट लानोसै बिनिखायनो आरोना ओंखाम जानि र' दे निथुबा जाना ला दे जायाखैबा दे लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम दे कमेन्ट जुमुना मा होनखो ए नंगौ नामा अर फाग्ला हिनजाव सिखावनो आसलथे सोर जामारखो बियो हमनो हायासै दे आं बे मानसिखौ माबासो नामा मा होनो बे जोंसारबोथ' नङा गोमबोरसिंसो नामाब्रा बेलाय गोमबोर नङाबा एस टि निथुमनि मा होनखो बिदि भाइ बिदि भाइसो बियो थगायदों बिदिबा बे बिदि भाइया आंखौ ओइ जुमुना राज नों बिदि भाइसो दे जुमुना लाइक होदो मोनसे मा लाइक होथाराब्रा नोंलाय जमुना और भाई क्या हाल है हाल तो क्या बोलो यार क्या हाल है अभी कुछ भी बता नहीं सकता यार और आपका क्या हाल है जमुना राज राज तो नहीं है राजा
दे लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो कमेन्ट। मेरा बोरिया है और जी ने ओके नीतू मुनिमान को ओके बाय बाय नीतू बा दसे सम आंनि बिसिमहालागै बे समसिमहालागै आंनि एलबियाव थाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम बिदिबाय बिदिबाय सिनायहराना गोजौआव बिदिबायखौ लुगैहोगौमोनलां। सान्दुआ मोदानोलै थिया जाथारबायना। जानो नामा बिदिबाय बाय बाय अरजि अके अके लाइक थुग्रोना गालां खेनसे नै बिदिबाय नै बिदिबाय जोंना बिखुंगुर ब्र मा होनगोन नेट जाथारलालै आंना ब्र अके अके दे बि ब्र नेट जालाबालाय जालासै दे जेबो नङा दे। लाइक अलरेडि डान अके लाइक होनायनि थाखाय नै नायनोबा नोंनि नोंसालाखौ नोंनि हाबानि बिदि भाइनि हाबानिलै बियो नै बिदि भाइनि हाबानि फिसिना दोनखादों आङो। ओइथिं मासे खारबाय नै बिदि भाइनि हाबानिया बिदि भाइनि हाबानि नुबाय दा बिदि भाइनि हाबानि बियो सोर सोर दङ नुबाय बिदि भाइनि हाबानिया फिना दोनखाबाय। दे लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो कमेन्ट माथो रावबोआनो कमेन्ट खालामला। दे ना लोगोफोर बिदिबा दोनथ'नोसै आङो एलबिखौ बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर।